Subscribe खालाम आंनि टेक्निकल बड YouTube चेनेलखौ आरो घन्टा आइकनखौ दबायनानै हो आंनि गोदान भिडिअनि आपडेट्स मोननो थाखाय। काइनमास्टाराव भिडिअ एडिटिं खालामफेरबायबा नोंथाङा भिडिअनि अडिअखौ अफ खालामनानै जों बाहेरनिफ्राय अडिअ एड खालामनो गोनां जानाय एक्सपिरियेन्स नोंथाङा माब्लाबा मोनफेरबाय खोमा। जुदि नोंथाङा बेबायदि एक्सपिरियेन्स मोनफेरबाय आरो भिडिअनि अडिअखौ माबोरै अफ खालामनानै जों बाहेरनिफ्राय एक्सटार्नेलि जोङो अडिअ दाजाबनाय जायो, नोंथाङा जुदि दासिमबो बेखौ खालामनो हायाखैब्ला अब्ला नैबे भिडिअखौ नोंथाङा जोबजासिम नायोब्ला बुजिनानै मोनगोन। खुलुमबाय लोगोफोर, आंनि मुङा रमेन टेक्निकल बड YouTube चेनेलाव आं नोंथांखौ बरायबाय। नैबे भिडिअखौ दिनै आं लानानै फैबाय आरो बे भिडिअखौ खालामनो थाखाय आंनिनो सासे साबस्क्राइबार लोगोआ आंखौ खावलायहरदों जे जोङो जोंनि भिडिअनि अडिअखौ काइनमास्टाराव माबोरैहाय अफ खालामनानै जोङो बाहेरनि अडिअखौ जों माबोरैहाय एड खालामनाय जायो। आंनि साबस्क्राइबार लोगो बिथाङा खावलायहरनाय लेखा आं दिनै नोंथांमोननि सेराव बे भिडिअखौ बानायनानै लानानै फैबाय। थ' जागायनायनि आगोल नोंथांनिसिम आंनि मोनसे सटिसि रिक्वेस्ट, नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब सोदोबाव थुनानै बेखौ साबस्क्राइब खालामनानै लायो जेन। आरो लोगोसे नोंथाङा बेल आइकनाव थुनानै हो जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेसना नोंथांनिसिम मोनहैबाय थायो। अब्ला फैदो जों लोगोफोर समखौ ओरैनो बाहायगारालासेनो लेट्स गेट स्टार्ट। अब्ला फैदो लोगोफोर जों दानिया जों मोनथिना लानि जों माबोरै जोंनि मोनसे भिडिअनि अडिअखौ जों माबोरैहाय बोखारनानै जोङो जोंनि नांगौ बायदि गुबुन अडिअ बेवहाय जों माबोरै एड खालामनाय जायो, आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिना होनो नागिरदों। बे खामानिखौ मावफुंनो थाखाय नोंथांनो अफकर्स नैबे काइनमास्टार नांगोन। नोंथाङा जुदि दासिमबो बेखौ इनस्टल खालामाखैबा प्ले स्ट'राव थांनानै नोंथाङा बेखौ इनस्टल खालामनानै लाहैग्रो। अब्ला नोंथाङा गिबियावनो नैबे काइनमास्टारखौ खुलिनानै होगोन। दानिया नोंथाङा नैबे पजिटिभ सिम्बलाव थुनानै होगोन। नोंथाङा नैबे एमटि प्रजेक्टआव थुनानै लागोन। थ' बे जाहैबाय काइनमास्टारनि इन्टारफेस। दानिया जों बेवहाय बै भिडिअखौ लानानै फैगोन जाय भिडिअनि अडिअखौ जोङो अफ खालामनांगौ बा डिलिट खालामनांगौ आरो जोङो नांगौ बायदि जोंनि अडिअखौ जोङो बेवहाय होनो नांगौ। अब्ला बेखौ खालामनो थाखाय नोंथाङा नैबे मेडिया अप्सन नुदों, बेवहाय थांनांगोन। नोंथाङा बेवहाय जायखिजाया मोनसे भिडिअ सायख'नांगोन। बेवहाय आंनिया मोनसे भिडिअ दङ, आं बेनिफ्राय बे भिडिअखौ सायख'नो नागिरदों। हमनानै लाबाय नैबेयाव मोनसे जोंनिया भिडिअ दङ, आं बेखौ बेबायदि सायख'बाय। थ' सायख'नाय लोगो लोगो नुनो मोनदों नोंथाङा नैबे टाइमलाइनाव बेयो फैबाय, लोगोसे बे प्रिभिउ पेनेलावबो बेबायदि नुजाबाय। दानिया जोङो नैबे टाइमलाइनखौ जों गिबि स्टार्टिंनिफ्राय लाबोफिननो नोंथाङा नैबेयाव थुनानै हो। अब्ला बेयो गिबि टाइमलाइननिफ्राय फैबाय। दानिया आं बेखौ प्ले खालामनानै खोन्थिगोन। बेवहाय मोनसे अडिअ दङ। अब्ला नुनो मोनबाय बा खोनानो मोनबाय नोंथाङा बेवहाय मोनसे अडिअ दङ। हमनानै लाबाय जों बे अडिअखौ जुदि जोङो बेवहाय बे भिडिअजों जों होनो लुगैयाखै, गुबुन जों एक्सट्रा जोंनि लुबैनाय बायदि मोनसे जोङो अडिअ होगोन। बेनि थाखाय नोंथाङा मा खालामगोन, गिबियावनो नोंथाङा नैबे भिडिअखौ टाइमलाइनाव सेलेक्ट खालामनानै लाग्रोनो नांगोन। सेलेक्ट खालामनो थाखाय नोंथाङा बेवहाय थुना होब्लानो जाबाय। दानिया नोंथाङा नैबे आगदाथिंजाय खायसे अप्सनफोर नुनो मोनदों। नैबे सिरियाव नोंथाङा नुनो मोनदों नैबे लाउड स्पिकार बायदि अप्सन नोंथाङा नुनो मोनदों, बेवहाय थुनानै होगोन। अब्ला बेवहाय नोंथाङा खायसे अप्सनफोर नुनो मोनदों, नोंथाङा जेबो सिन्था खालामनो नाङा, जोबोद इजि। थ' नोंथाङा बेवहाय नैबे नोंथाङा अप्सन नुनो मोनदों, बेवहायबो लाउड स्पिकार बायदि नोंथाङा बेवहाय खनसे थुना होब्लानो नै बेयो गोजा जालांबाय। थामहिनबा बेबायदि सिन सोमजिबाय। बेनि ओंथिया मा, बेनि अडिअखौ जोङो अफ खालामनानै होबाय। अब्ला बे भिडिअनि अडिअ बेवहाय अफ जाबाय। दानिया नोंथाङा मा खालामगोन, नैबे अके सिम्बलाव थुनानै लागोन। दानिया जों नायगोन जे बे भिडिअनि अडिअ अफ जाना जामाराखै। बेनि थाखाय नैबे प्ले अप्सनाव जों थुना होयोब्लानो नुनो मोनगोन। नुनो मोनदों नोंथाङा बेवहाय अडिअ जोंना प्ले जायाखै। बेनि ओंथिया बेनि अडिअ अफ जालांबाय। दानिया जों मा खालामगोन, बेवहाय जोंनि गोसोआ लुबैनाय बायदि जों मोनसे अडिअ होगोन। थ' होनो थाखाय नोंथाङा नैबे टाइमलाइनखौ गिबि स्टार्टिंनिफ्राय लाबोफिननांगोन। लाबोफिननो थाखाय नोंथाङा बेवहाय थुब्लाबो जायो बा नोंथाङा नैबेखौ बोना होब्लाबो जायो। अब्ला आं बेबायदि बोनानै होबाय। दानिया नोंथाङा बेवहाय अडिअ एड खालामनो थाखाय नैबेयाव नोंथाङा नुनो मोनदों अडिअ अप्सन नुनो मोनदों, बेवहाय नोंथाङा थुनानै होगोन।
दानिया आंहा बेवहाय माखासे अडिअ'फोर दङ बेनिनो आं जायखिजाया मोनसे अडिअ'खौ मा खालामगोन बेवहाय एड खालामगोन हमनानै लाबाय आङो नैबे आसामिस मेथाइ नाजाबा हुन मके एरिथय होननाय अडिअ'खौ बेयाव होनो लुगैदों बेखायनो आं बेखौ सिलेक्ट खालामनानै होगोन त' सिलेक्ट खालामनाय लोगो लोगोनो नुनो मोनबाय नै जा आगदाथिंजाय नोंथांनिया प्लास आरो नैबे प्ले अपसन नुनो मोनदों नोंथाङा मा खालामगोन नैबे प्लास अपसनाव थुना होयोब्लानो बे जोंनिया नैबे टाइमलाइनाव बेबायदिहाय फैगोन दा बेनो नोंथाङा मा खालामगोन नैबे अके सिम्बलाव थुनानै होगोन अके दानिया जों प्ले खालामनानै बेनि नैबे दानिबोसो जोङो गोदान अडिअ' एड खालामनाया बे प्ले जाना जाया अब्ला आं बेवहाय थुनानै होनोसै अब्ला नुनो मोनबाय नोंथाङा जोंनिया नैबे दानिबोसो गोदानै होनाय अडिअ' जोंनिया प्ले जादों दानिया जों मा खालामगोन नैबेयाव नुनो मोनदों नोंथाङा नै जा मा दङ बे अडिअ'आ जोबोद गोलावमोन त' बे गोलावद्रायखौ आङो दानस'गोन ना लागोन नोंथाङा जुदि बेखौ गासैखौबो होनो लुगैयोब्ला नैबेयाव नोंथाङा मा खालामनांगोन बेवहायसो भिडिअ दाजाबदेरबावनांगोन त' बर्थमान आं बेनि गोलावखौ एसेबांखौनो लाखिनो नागिरदों बेखायनो आं नैबे अडिअ'खौ आङो दानगारना लागोन बेनि थाखाय आङो बेवहाय थुनानै लागोन त' बेबायदि सिलेक्ट खालामबाय बेनि उनाव नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नागिरनांगोन सिङाव नायबानो जाबाय नोंथाङा नै ट्रिम बा स्प्लिट अपसन नुनो मोनदों बेवहाय नोंथाङा थुनानै होगोन थुनाय लोगो लोगोनो बेवहाय खायसे मोनथाम अपसन नुगोन बे मोनथामाव नोंथाङा मा खालामगोन ट्रिम टु राइट अफ प्ले हेड बे नोंथाङा नै बेनिफ्राय आगदाथिंजाय जोङो बेखौ डिलिट खालामगोन बेखायनो बेयाव थुनानै होबाय अब्ला नुनो मोनदों नोंथाङा नैबे डिलिट जालांबाय दानिया जों मा खालामगोन नैबे अके अपसनाव थुनानै होगोन अब्ला जोंनियाव फिनिश जाबाय दानिया जों मा खालामगोन बे भिडिअखौ एक्सपर्ट खालामनो नांगोन एक्सपर्ट खालामनो थाखाय नोंथाङा नैबे सिम्बलाव थुनानै होगोन अब्ला दानिबोसो जोङो खालामनाय प्रजेक्टआ नैबेयाव दंफैयो बेवहाय जों थुनानै लागोन बेनि उनाव जों मा खालामगोन नैबे शेयार सिम्बलाव थुनानै होगोन बेनि उनाव जों मा खालामगोन नैबेवहाय एक्सपर्ट सोदोबाव थुना होब्लानो बे भिडिअआ एक्सपर्ट जानो सुरु खालामगोन नुनो मोनदों नोंथाङा बे एक्सपर्ट जागासिनो दङ अब्ला आसा खालामो नोंथाङा बुजि मोनबाय जों माबोरैहाय जोंनि भिडिअनि अडिअ'खौ जोङो अफ खालामनानै जोङो जोंनि नांगौ बायदि लुबैनाय बायदि जोङो बाहेरनिफ्राय माबोरैहाय जोङो अडिअ' बेवहाय एड खालामनाय जायो नोंथाङा निश्चय बुजि मोनबाय भिडिअखौ मोजां मोनोबा प्लिज लाइक खालामनो दाबाव आरो लोगोसे आंनि चेनेलखौ दासिमबो नोंथाङा साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै साबस्क्राइब खालामनो थाखाय नोंथाङा साबस्क्राइब सोदोबाव थुनानै हो आरो लोगोसे नोंथाङा आंनि बे भिडिअखौ लोगोफोरनि सेराव बेखौ शेयार खालामनो दाबाव शेयार खालामनो थाखाय नोंथाङा शेयार अपसनाव थुनानै हो बेनि उनाव फेसबुक वाट्सएप बा टुइटार जायखिजायाव नोंथाङा बेखौ शेयार खालामनो हागोन त' जोबथारनायाव नोंथांखौ साबायखर आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय त' उननि भिडिअ नोंथांखौ लोगो मोननायनि मिजिंजों दिनै एसेयावनो फोजोबबाय जै बोराइ बाथौनि